Guys, दाउला खासि लाबायनाय होसोनानै खस्थ' मोनबाय केजि 3 पवा गाइस दाउखौ मोनबाय अभी हम जा रहे हैं उसको माने दाउ गोदान थांसै जों दा ओइ बेखौ गोदानसै जों दा नों गोदान रोङा नोंसोरो बे गोलाव दोन मानो सावलाबायखो दा साव मोनामो बिरादनो बेखौ नङालै बे एरजाया बै गांखंनासो एरजायो गांखंनियासो एरजायो दै जाबाय दै खामानि जालायदों बिदि मेजेमखौलाय जा बुरजा जायो माखौ मिनिं गारखोलाय प्रपर्सनेल दाउ बेदर गोदांला आयदे दाउखौनो मालायनावसो गोदा फैबाय नै मा जिनिस जाखो अमा ना मा जाखो देराखाबाय दैजों सबार जाबाय दै ओइ थौ द' थांसै फोथाराव थानानै जमा खालामनोसै गाइस बन लायदों बन दा मोनानि निउ इयार जाहां नि बहाय दोननो ओरै फारसेयाव दोननायाव रेडि बानायगासिनो दङ नै दामग्रा सफैबाय माला बसायनोसै रेडि जाबाय ओइ उला माबा मोसालाय दाउला खासि दहाय गोदानाय ओमफ्राय नैबे जाबाय बेदर अमा बेदर आरो फैगोनसै होसनजेनसै होसनजेनसै मोनानि प्रग्रामसो नालाय जोंना लागावजेनबाय नै फंबाय खोनाबाय बोरो होसनसै नैबे अमा गोरान जाबायना अमा गोरान हे बेनो ओमफ्राय नैबे दाउनि संगोन दाउला खासि गासिमोन दाउला खासि दाउला लुबैसै होसनबाय दाउला खासिया बेबो एसे रानखुन्दा गायसिगोन बे देन्जार एवनाय नै गासिबो स्किल दंजोबो गासिबो ना दाउ एवनांगौ नाङा टमेट'जों बे ओमफ्राय नैबाहाय ओंखामबो जागोन आरो ओंखाम ओंखामानो गैया माथो आया माइरंसो खेबाव गैया Iya. Hati yang bawah deh. Hati. Hati yang kayak mana? Kasih dari tuh. Hah? Mit musla undang.
जाबाय दै होजाबाय दै जाबाय खामथाबबाय एसे बरिया लकेल दाउला खासि जुलि लानो सानो माथो सावखौ होआखै नामा गाना मानसि माबा दे खोबग्राया हरनाय खोबग्राया बयबो मोसा बयबो रंजा बयबो मोसा दिनैनि बे बोसोर गोदाना दिनैनि बे बोसोर गोदाना बयबो रंजा बयबो मोसा बयबो रंजा बयबो मोसा दिनैनि बे बोसोर गोदाना दिनैनि बे बोसोर गोदाना